नुबोयो बेबायदि बिथांमोना गावसिनि सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड जे दानानै गालांदोंमोन बेखौ बिसोरनि टेन्युरा 5 बोसोर जोबागौमानि गोदान सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड दानो मोना होननानै बिथांमोना केस होदोंमोन हाइकर्टआव बे केस होनायनि थाखायनो जों सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डखौ दानो हायाखैमोन दा दाखालि 30 जुलाइआव सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि जे टेन्युर बिथांमोन दालांनाय बे जोबनानै थांग्रोमोना जों दा सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि मेम्बारफोरखौहाय जों दा बबेनिफ्राय लाजायो बेखौ थिग खालामनानै नैबे सप्तानि गेजेरावनो जों सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डखौ दाफुंनायनि मोनसे हाबाफारि लादों जोंहा बिसास बे सप्तानि गेजेरावनो जों दाफुंनो हागोन आरो फैगौ सेप्तेम्बर दानाव जोङो एडभार्टाइजमेन्ट होनानैहाय हयथ' अक्ट'बरनि गेजेरावनो इन्टारभिउ लानानै 3,000निबो बांसिन थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड साख्रिखौ जोङो होनो थांगासिनो दङ गतिके हेंथा हान्जाया जेखि बुङा मानो जोंनि खामानिखौ जों मावलांबाय थागोन आरो बिथाङा मोनसेनि उनाव मोनसे बिथांमोना लाजिनांलांबाय थागोन लकसभा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दला माबायदि साखाफारा जों फुरा साखाफारा गाबोन जुदि बिसायख'थिया जायोबा गाबोनबो जोङो बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय बाव थियारि जानानै दङ आरो इउपिपिएल दोलानो बाव खाथाङै देरहाखागोन गुबुन दोलाबो जेबो खामानि गैया 100% बाव इउपिपिएल दोलाल' देरहागोन आरो गुबुन हान्जानिबो जेबो खामानि गैया मोनबेसे बिजाबाव बिजाथि होनायनि साखाफारा जोङो मोनसे बिजाबाव होगोन जिहेतु जों एनडिएनि एलायन्स पार्टनार जोंनि बड'लेण्डआव मोननै समस्ति दङ उदालगुरि आरो दरं लोगोसे क'क्राझार समस्ति बेवहाय जों क'क्राझार समस्तियाव इउपिपिएल हान्जाया गेलेगोन दरंआवहाय जोङो एनडिएनि एलायन्स पार्टनारनो सोरनो होयो बाव बिजेपि दं एजेपि दं आरो इउपिपिएल दङ मोनथाम हान्जा दं आसामावहाय बे मोनथाम हान्जानि गेजेराव जोङो इउपिपिएलआ क'क्राझार बियाबखौ लानानै जों गेलेनो थाखाय दा थाग थियारि जानानै दङ बायचान्स जुदि जोंनो आरो मोनसेखौबो हगारबावोबा बेयावबो जों गेलेनो थाखाय